नैबेखौ जोङो दोनथ'नोसै बेखौ नोङो दे दे जों फै जों बेखौ दिखांथों हारसिं गसं दे थाबाय दे थाबाय दे फै दे आखाइ दिखां दे आफा दे आखाइ खबनांगोन इसोर दे फै दे फै जिसु दे थाबाय जिसुनि नों बे खय बोसोर जाखोमोन आफाया बेबायदि नोङो थाबायनो हायै दुखु सैनांनाय नों बेखौ लानानै नों गावनि जिउआव दुखु सैनांनाया खय बोसोर जाखोमोन आङो बेखौ लानाया बेखौ लायैनि सिगांथ' ट्रेक्टर गोलैदोंमोन आच्छा खिन्थु अब्लाबो जायाखैमोन खिन्थु बेखौ लानाया आङो न'आव गावनि उन्दुग्रा खथायाव हानानै बाहेरायाव हासुनो होननानै ओंखारनो थांनायाव बेवहाय दरजा मोखां खाथियाव सहैब्ला आंनि बे थखन दंमोनलाय बे समाव अब्लाबो आं एसे लेंग्रा आथिंथिंसो नैबेनि थाखाय बेवहाय नैबेबायदि गंनै गोदान ओइ प्लास्टिकनि सियारा दङमोन दा लाइटआबो दङलाय नाथाय आं बे लाइटखौ सानबाय जे नाङालै बेखौ आङो माबाना थाथोंसै होननानै आङो बेबायदिनो माबा हरदोंमोन थखनखौ लानानै थुनानै थांदोंमोन आरो दा बे थुनायावनो बैबा नैबे गंसेनियाव सुलुन नुनानै दुल दुब गोलैबाय आङो नैबे बै दुल दुब गोलैबाय नालाय आरो माथो खालामबावनो बिदिबाथ' दरजा मोखाङावनो गोलैबाय गाज्रिसैलै होननानै आङो फिसायाथ' नैबे खथायाव दङ बे सिङाव आं सानबाय मा फिसा फिसौ लानानै दङ उन्दुनानै रावबोथ' गेदेर गैया दायो जुदि बे सिरिमोनबा बेथ' गाबथारगोन दा आरो बिसोर गथ'फ्राबोथ' हाखौ सानबाय आं बेखौ बिदिबा गाबसावनो जागोन हराव दावरावआ ओंखारगोन दा मा जागोन दा गासैबो मानसिफ्रा फैजोबनो हागौ दा आं बेखौ बिदि खालामला आरो बेखौबो दुखु होला आंनो आंनि इसोराव जेरै सानो आं बिदि खालामसै ओरै होननानै आंहालाय मा गोहोरा दंखायो नालाय होननानै साननानै मानखोबाय आं बै माबा सिरुरा बायदि ओरै माननानै एखेबारे दरजायाव थांबाय दरजायाव थांनानै बेनिफ्राय बे दुगैग्रा थखना मानखोनो नागिरो हाया बोलो होनो आंहा बे नियम दङ बेबायदिनो एखे बोलो होख्रुबनानै एसे माबाबाय हागोन बायदि सानबाय नङाब्ला नङा बे लिमोननाय फाखावल' गोलैफिनबाय एखेबारे जा दुखु मोनबाय अब्लाबो गोजां बोथोरबाबो डिसेम्बर एखेबारे थर गोजांबाय दानाबा मा खालामबाय आंथ' हाखाला बेवहाय अब्ला आङो बिसिनायाव थांफिनसै हासुनाया माब्रै बन्द जाबाय इसोरथ' मेलेथखौ लोगो मोननाय बायदि बेनिफ्राय बेखौ आङो गारनानै फैबाय खुनुरुखुमै फैबाय दरजाखौ खेवाखै खिन्थु दरजाखौ खेवनोलाय बहा हाबावनो दा बेनिफ्राय आङो फैबाय आरो एखे मानज' फैबाय खुनुरुखुमै बे माबाखौ बेयावबोथ' हाहैला ओमफ्राय आं मा खालामबावगोन आं दा एखेबारे बै माबाखौ ओइ दुसाजों कम्बल बे कम्बलखौ खुनुरुखुमै मोनबा हामसिगौलां होननानै थाङै आखाइजों सहैबायथ' ओरै लाबोनानै बेनिफ्राय आंनि मोदोमाव माबानानै खोबनानै लाबाय माने बे समा गोजां बोथोरमोन गोजां बोथोर डिसेम्बर नों गोजां बोथोरनि थाखायनो बे सिजोबनो मोनाबाथ' कम्बल सिखौ मोनाबाथ' नों मा जागौमोनथाय ना बै सावथाल बादि जागौमोन सावथाला मा जादों फांखाखौ गरम मोननानै लाबायनो गोजौआव दङ हरावहाय थैनानै थाबाय आंबोथ' बिदिनो गोजां बोथोर थैगौमोन दा इसोरानो अनबाय दा नैबेबायदि जाबाय बेनिफ्राय बेखौथ' खेवाखै नालाय बेनिफ्राय जेला अखानायसिनोसो जाबाय आरो बिसोर खोनाबाय आं बे फोजानाय जाहैबाय आरो बिदिनो सिरिबो मोनलायबाय एखेबारे दावराव एसे जाहांबायानो बेनिफ्राय
비자마디 샤야 소비바 나는 이게 그 비어 왜 도자고 캐우는 사카이 나자 백인도 안도 보는 건 바이 그것도 하야나 캐우는 비에 그 비시베야 되비 마바나니 시 베라가나 시든 나래 메네 와니 네베 그 비시나 쿠누르 구마에 합나네 벤베 도자고 마바 켜고 왜 마바 만베 후고 그저니까 벤베 합바야 돼 네베 바디자 맞아 아사다 너희 아빠니 나마 만남 아니 나마 시소신도나 프로모 무시 소신도나 프로모 맞아 아니 프로모 동문나래 너 프로모 동 프로모 동문 너 도이만 되면 마트름 kopkulum은 안 바토 달만이 문식 바타야 비는데 뭘비 미치고 저 더르마 소마야오 소나톤문 아차 아중이 아야파냐 다비상 흐느하라 비사 크야고네 시방거주 자항하이네 비시구라 인도 비사 시방지 거주 잡아있는데 나이 비시도 안 흐느하라 앙냐 아데문하 이 방간 들음 라히 앙고 비디 방간 들음 라는 나말하는 제 찬누 잡아 너를 맞고 칼라 나래 가며 맞고 칼라 보는다는데 우파도 그이냐 나이 베베디네 다이 앙을 송라 송지 가는 그 수잖아니 다등 아주 다나니 비니 베비코 에이 앙을 라바야 돼 기능타 앙이 미 방갈 들 골라는 신농업을 다니니라 베바디 뭉나이 쇼마오 앙을 시강 마면 그 바지하 그단 하바자등 아용니 앞샤제 따비하 맞아 그 가우스라 가이와리 낭라이나네 아다야 칼랑바이 두부르니 비스 따여 바지야 따비 칼랑바이 아르다 khana 문데 모바일 인스나 마디스 좀 지라 다니 왜그 khana 배 보보상 그는 아다 당번에 딜리 다비 그 나게 난고 앙니 팔로 그리베 앙투 퍼센트 좀 마스터버 몰라 다비 너 데마카스 자리면 그좀 너 제레나 서울에 보면서 나 지금 기타고 좀 난거 비디오 레거세 예 서울에 보는거 다 아빠니 비샵 상장한다 아니 비샵 75 다 칼가스 칼가스는도 75 no 능니 75가 풀어져 아차 그런 만나는 방 september로 1948 당니 다 보이브 선문한 게 기도 one means 아니면 액시아 시아자바이만의 옥토 칼라 아르 9 구가 자이바이 오카퍼 단 달만의 마스 아르면 1948다 48자 마이 타이 그러니까 1948년에 온니소아 틀리소나 악니 저는 봐. 맞아. 우리 사솔리소나 아파니 저는 악니 저는 사. 나비는 파이능이 오세가미야 마가미? 아니 그 오세가미야 아파이면 포조나야 나비만 소나리 봐라. 다보비가미 오는 동어. 앙다가미어 신랑 파래 우동어 잘가 몬돌니 앙에다 바티스모를 나니. 맞아. 아사는 그다 비심처 나버리면 비스 오늘 악니 아이 피사드 담 넘버 온도나야. 아차. 네. 표고정부 안 거다봐. 온도. 다 그다야 비니제 악니더니 비니 벌루하고 청내 히사바이 앙 벌루면 바이 붕르 타가이 아바네서 봐. 그런지 니마 하비. 나는 니 타가이. 그는 앙니고 무리디마. 뭐야? 영하 비비야 표우제 사세동어 표우제하 비마그야 또 자이 비 포레가 쓰는 비 포레 어버브 능니 그타라 퇴정 버히나이 능니 온라인 능니 접나게 모히마정 베두코차 랭코 능 극한 칼람데 제레 능어 랭그라퍼코 하바이거든 베두코차 랭코버
नोंनि फंसे बाथ्राजों बेखौ थाबाय होदो गोख्रों खालामदो हालेलुया हालेलुया जिसु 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 हालेलुया हालेलुया नाजारेत जिसुनि मुङै जा बुङो बियो गोख्रों जाथों थाबायनो हाथों हालेलुया हालेलुया जिसु नोंनि जोबनो गैयै अननायखौ मेलेमनि सायाव हरदो बेखौ नोङो दानो नोंनि महिमाजों मोजां खालामदो हालेलुया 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 जिसु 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 दे नोंसोर बुंदो आंनि प्रभु आंनि इसोर आंनि प्रभु आंनि इसोर अ प्रभु नों गोसो जायोब्ला जोंखौ दानो मोजां खालामनो हागौ अ प्रभु जों नोंखौ गासै जिउजों गासै मोदोमजों गासै हानायमानिजों जों नोंखौ अनो जों नोंखौ फोथायो जों नोंखौ हामबाय होयो हामबाय आफा हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ हामबाय आइ मारियाम हालेलुया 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 जिसुआ बाखनाय जाथों